नै लोगोफोर जोंहा थाइजौ जानोसै अखा बोथोरावनो थाइजौ खाजि नै लोगोफोर थाइजौखौ लेबबाय आरोना दायो बारा माबाया गोदैसो दां थाइजौआबो गामियाव फैनानै थाइजौ जालाङाबा बोरै जानो दा थांफिनबा मोनजानाय नङाना ओंखायनो जाखानोसै आरोना लोगोफोर सोर सोर जाखो थाइजौ दाबायदियाव सोर सोर जायाखै कमेन्ट खालाम लोगोफोर आंबो दिनै फार्स्ट जाजेनगोन आरोना थाइजौखौ फार्स्ट टाइम थाइजौ जागोन नै माने थाइजौआनो गेसाव गोनजा नानि लगायखांबाय एबार जानोसै जोंहा फै आं संदों Yummy dah. Mana? Serah. Gotaw gotaw deh. Yummy yummy, tasty tasty.